खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सालबारि कमलाबारि बिर जोहोलाव दैमालु फोथाराव दुर्गा फुजा फालिदों। मिरु सोरखारनि मावफारियाफ्रा 3 जौखोन्दो डिए मोनबावनो हासिगौ। रङियायाव सानै बिब' बिनानावनि गोथै देहा मोनदों। गुवाहाटीआव 10 लाख नकल रांजों लोगोसे सानै हमजादों। जम्मु काश्मीराव सासे टिउरिया गावथारजादों आरो सानै हमजादों। मणिपुराव हिंसायारि जाथाय, 7 जिउ खहा आरो 3 पुलिस जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय कमलाबारि बिर जोहोलाव दैमालु फोथाराव श्री गुरु रंगिला मायादेवी बाथौ आश्रम आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनां गाजा गोमजायै फालिनाय जादों दुर्गा फुजा। रबिबारखालि दुर्गा फुजा फालिनायाव दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनानै बिमा दुर्गाखौ आखाइ खबजोबनानै हान्थु खेरायनानै खुलुमफैनायखौ नुनो मोननाय जादों। दुर्गा फुजा फालिनो थाखाय चिरां जिल्लानि माखासे भक्तफोरखौ लानानै क'क्राझार, क'क्राझार, रङिया आरो बाक्सा जिल्लानि ओनसोलनि दाब दाब गामिनि भक्त, गुरु आरो रायजोफोरखौ लाफानानै सानसेनि हाबाफारिजों बर' हारिनि सान्थिखौ, बर' हारिनि खौसेथिखौ आरो गोजोनथिखौ हास्थायनानै बिमा दुर्गानि मुङाव फुजा होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों 21 नं सालबारि बियाबनि एमएलए जय मुसाहारि, कमलाबारि रेन्जनि मावख'नि हायुङारि मानास हाग्रामानि रेन्जार बाबुल ब्रह्म, सालबारि ओनसोलनि कमलाबारि गामिनि समाज सिबियारि नुकुल बर'जों लोगोसे सालबारि ओनसोलनि भक्त गुरुफोराबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। मिरु सोरखारनि मावफारिया आरो पेन्सनारफोरा आथिखालाव मोनबाय थानाय 42 जौखोन्दो डिएनि जायगायाव 3 जौखोन्दो बांहोनानै गासै 45 जौखोन्दो डिए मोनहैनो हासिगौ। बे खौरांखौ होदों अल इन्डिया रेलवे एमप्लयि पेसेन्जारनि जेनेरेल सेक्रेटारि शिव गपाल मिश्रआ। बिथाङा फोरमायदों दि आथिखालाव मिरु सोरखारनि केबिनेटनो 3 जौखोन्दो डिए बांहोनांगौनि थाखाय एक्सपार्टफोरा मोनसे प्रप'जाल हरबाय। मख'नो गोनांदि डिए एबा जियारनेस एलाउन्सखौ बोसोराव जानुवारि आरो जुलाइ दानाव गासै खननै बांहोनाय जायो। कामरुप जिल्लानि रङिया नोगोरनि तुलसीबारि ओनसोलाव रबिबारखालि फुंनि समाव सानै बिब' बिनानावा दोंसे दुरुंजोंनो फासि नांनानै थैदों। 19 बोसोर बैसोनि ममता बेगम आरो बिनिनो बिनानावनि बैसोआ 17 बोसोर बैसोनि होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। जाथायनि सोमोन्दै पुलिसा खौरां मोननानै मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव गोथै सह'खौ बोखांहोयो। अदेबानि बे जाथायाव सोरनिबा आखाइ थानो हागौ होननानै पुलिसा सन्देह खालामदों आरो फरेनसिक आनजाद खालामनानै नायबिजिरगोन होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि गरजुग पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरागाव ओनसोलनिफ्राय 10 लाख नकल रां हमनो हादों पुलिसा। लोगोसे बे खामानियाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खादों। हमजानाय सानैनि मुङा फारियै अबिनाश सरकार आरो आयुब आली होननानै फोरमायदों पुलिसनि सुलुङाव। बेनि अनगायैबो पुलिसा नकल रां बानायग्रा मेसिनबो बोखांनो हादों होननानै मिथिहोदों। आथिखालाव पुलिसा इन्टारोगेसन खालामगासिनो दङ आरो आयेन बायदियै साजा होगोन होननानै मिथिहोबावदों। दासान्दि जम्मु आरो काश्मीराव टिउरियाफोरा एक्टिभ जानानै दङ। सोरखौबा किडनेप आरो सोरखौबा बुथारनाय खामानिखौ मावगासिनो। सनिबारनि हराव रैखाथि हान्जाया जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि खावास ओनसोलाव कर्डन सार्चिं अपारेशन खालामनानै सासे टिउरियाखौ गावथारदों आरो सानैखौ हमनो हादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां टिउरियाफोरा इन्डियान आर्मिनि 3 जवानखौ बुथारदोंमोन। मणिपुरनि जोंब्लावनाय अरा बांनायनिफ्राय बांलांगासिनो। सनिबारनि मोनाबिलि समाव मणिपुरनि बिष्णुपुर जिल्ला कुवाकोटा ओनसोलाव आरो सुरासानपुरनि पजलां गामियाव फारियै 3 मेटे आरो 2 कुकिनि जिउ खहा जादों। हारियारि दाङायाव गावजों गाव बुथारग्लुंनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे कुकिफोरनि गोबां न'खौ सावनानै सेवहांगार खालामदों। बेनि अनगायैबो मणिपुर पुलिसनि 3 कामान्ड'फोरा ग्रेनेडनि सिलिन्डारजों नांजानानै गाज्रि जोखोम जादों।
मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव बिष्णुपुर जिल्लायाव कुकिफोरा मेथाइफोरनि सायाव गाग्लोबनानै गासै सा 19 मेथाइफोरखौ जखम खालामदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सेन्ट्रेल पेरामिलिटारि फोर्सनि RAF जवानफोरखौ बै ओनसोलाव डिप्लयमेन्ट खालामबाय, नाथाय अब्लाबो थासारिया सुग्लायाखै। दासिमाव गासै सा 187 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बिसोरनि गेजेराव कुकिफोरा सा 115 थैबाय आरो मेथाइफोरा गासै सा 65 बुथारजाबाय। बेनि अनगायैबो सा 60,000 सुबुङा गावबा गावनि न'खौ खोमानांबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।